बे समाव दिनै नोंथांमोनजों सावरायनो लानाय जादों मैदेरनि सोमोनांथाव आखुथायफोरनि सोमोन्दै जायखौ जों मिथिथ'वाखैमोनबो जानो हागौ। दा बेनि अनगायैबो बेनि सिगां नोंथांमोननो दाखालिसो भारतआवनो जालांनाय मैदेरनि जाथायनि बागै फोरमायग्रोनो लानाय जादों। दा बे जाथायनि खौरांखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबायबो जानो हागौ, अब्लाबो बेनि सिङाव दासिम मा रहस्य सान्थौ हाबनानै दङ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायना होनो लानाय जादों। दा बाहाय बुंनानै होनो नोंथांमोननि सिगाङाव साननैसो सिगां केरेलानि मुलमपुरम मुंनि जायगायाव मासे मैदेरखौ आनारस फिथाइयाव क्रेकार एबा बेरफुग्रा बेसाद होनानै बुथारनाय खौरांखौ बयबो मिथिखाबाय जानांगौ, जेराव मैदेरनि खुगाया गावनानै सानायजों मैदेरा खाथिनि दैयाव खुगाखौ सोमना लाबायबायना थानांदों जादों। दा बे मैदेरा सानथामनि उनावहाय नाथाय जोबोद दुखु खस्थ'यै थैनानै थांदोंमोन। दुखुनि बाथ्रा, बे मैदेरनि गोरबोआव आरोबाव फिसाबो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ भारतनि अनगायैबो मुलुगनि गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्रायबो दुखु मोननाय आरो सोंखारिनाया नुजागासिनो दङ दासिमबो। मख'जाथाव बे जाथायनि दायनिगिरिखौ दासिम सासे हमनो मोननाय जाबाय आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दायनिगिरि दंबावो होननानै बिथांमोनखौ दासिम संदानगासिनो दङ। अदेबानि गुबै दायनिगिरिखौ मोनाखै होननानै खौराङाव नुनो मोनदों। दा बिनि अनगायैबो ओरैबायदि जाफैबाय जि दायनिगिरिखौ हमनो हायैनि थाखाय नोगोरारिफोर एबा सरासनस्रा सुबुंफोराबो बोराबनाय फैबाय आरो। दा बिनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों, हायद्राबादनि नैबे सासे बिथाङा बुंदों दायनिगिरिखौ जाय हमनो हायो एबा हमहोनो हानाय जायो बिनिनो गावनि खामायनायनि 2 लाख रां बान्था होनो फोसावनाय जाबाय। दा बिथाङा सोर नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। स्क्रिनाव नायना ला, बिटि श्रीनिवासन। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा। बिथाङा बुंदों गावनि खामायनाय एबा सेभिंसनि 2 लाख रांखौ जाय बिथांमोना बै मैदेरनि बुथारनाय दायनिगिरिखौ हमना होनो हानाय जागोन बिथांनोनो बे बान्थाखौ बिथाङा होनाय जागोन होननानै बुंदों। दा दासिमबो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, दासिमबो बेनि दायनिगिरि मोननो हानाय जायाखै। दा बिनि उनावहाय नोंथांमोननो नुनो मोननाय जादों भारतनि बे जाथायनि सायाव थानाय काहानिनि सोमोन्दै आं फोरमायनानै होबाय। दा बिनि उनावहाय मैदेरनाव माखासे ओरैबायदि सुपार पावार थायो नोंथांमोना जायफोरखौ नुदोंबाबो सानाखैबो जानो हागौ, अदेबानि माखासेखौ नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। बिनि सोमोन्दै मोननैसो पइन्ट होनानै लानाय जादों। गोरलै गियान ओरैनो, मैदेरा बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बोरिनि जिबि, बेखौथ' जों बयबो मिथिगौ, गोरलै खोथा। बेनि उनावहाय नुनो मोनबाव जागोन 2 नम्बराव मैदेरा ओरैबायदि जुनार जाय मानसिनि मार लायो आरो खोथा मानियो, बेखौबो जों बयबो मिथिखागौ। बेनि उनाव नुनो मोननाय जादों थार्डआव मैदेरा ओरैबायदि जुनार होनदों जाय जोनोम जानाय लोगो लोगो थाबायो, आदार जायो आरो गोरबोआव थानायावनो बिनि देहाया गासैबो आबुङै दाजाखायो होनदों। बेनि उनावहाय नुनो मोननाय जाबावदों नोंथांमोननियाव मैदेरनि ओरैबायदि जुनार जायनि गोरबोआव थानायनि समा बयनिख्रुइबो बावसिन होनदों, प्रेगनेन्सि समा, जेराव 2 बोसोर एबा बेनि बांसिनबो सम बेयो देहायावनो थाबाय थायो होनदों। जेनाव बखनाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों 640निफ्राय 660 सानहालागै बेबायदि अबस्थायाव थानो हानाय जायो। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों मैदेरा ओरैबायदि जुनार होनदों जायनि हाथाया बयनिख्रुइबो बेसेन गोनांसिन आरो गुबुन जुनारनिफ्राय बिनि स्ट्राकचारा आलादाथार आरो दाथाया आलादाथार। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों मैदेरनि ओरैबायदि जुनारनि आखु जायहा सुन्दाय दङ, नाथाय बे सुन्दाया गुबुनफोरनाव जाय जुनारफोरनाव गैया होनदों। सुन्दाया एक्सुवेलि जिबिनावसो थायो, फिसा फिसौ एम्फौ फिसाफोरनाव, जिबसाफोरनाव थायो, नाथाय जुनारनि बेलायाव बेबायदि नुफेरनाय जाया। बेनाव ओरैबायदि डिफारेन्ट थायो आरोखि, इउनिक। बेनि थाखायनो बेयो मुंदांखा। नोंथांमोना बेखौ ओरैनो जोङो साफ्रोमबो मिथिगौ, अब्लाबो नाथाय जों बेफोरखौ मालाबाबो सुपार पावारनि बिथिङाव जों सानफेरनाय जायाखैमोन। दा अब्ला बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय। गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नुनो मोननाय जागोन, लिंक दं, बेजों थांनानै नायबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा चेनेलाव गोबां बिथिंनि भिडिअ नुनो मोनो, जिहेतु नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हानाय जागोन, नङाबा प्लेलिस्टआव हाबनानै नायनो हानाय जागोन। पाब्लिकेसन हिसाबै नोंथांमोननो आं बाहाय गोबां इडुकेसननिबो जानो हागौ, निउसबो जानो हागौ, ग्रुप, ओमफ्राय क्रेफ्ट नङाबा ट्रेभेल ब्लग एबा पिपुल टक, नङाब्ला जायखिजाया नोंथांमोननि सिगाङाव माखासे टेक भिडिअफोरबो लाबोनानै होफैनाय जायो। नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।